जे नुदोंमोन आं हौवा गोदान नुग्रायाव दिनैसो हाबबावदों लोंसै जोंहाबो नङा होमबा साहा लोंनायाबो गैला होनानै थांखांबाय बेलाय खेबखाबायलां ओरै नायहर बिहामजो एसे बबे हिनजाव गोदानालाय गोसो दंगासिनो दं गोसो दांथारदों नामा सासे दोनलांदो नङाबा माबासो आफासो जागोन बेनो नङा होमबा बेनो नङा होमबासो आं गन्थं फुफ्लेबाय थानांगौ जायाखै आंनिखौबो नोंनो लाबोदो दे आइदे जागोनब्रा नङा गेदेर मा सिग्राब नायखेबलै अ बेखौ होनदां नोंखौब्रा नोंखौ होनदां आंबो बोरायद्रायाखैलै गामिनिखौसो आरो बांद्राय दैग्राबावसो हामा बिदिखौ होनो नाङा Saya malah kisah langsung. सोर Kisah bisa pasang ini. नङा बे ओरै हाबफैजेननायाव एसे हाग्रा बारि मोनोना बाव आन्दाय बे आबाद मोनाखैना सोर नोगोर गाबथारनानै बाजाखांबाय बेखौ माजों सोर आगैया बाजायानो फाग्ला भिडिअ कलिं खालामगासिनोसो दं माथो हामजोखौलाय बोरायबाबो खेबनांगौलै हमदोंब्लाहाय हालाया बे गथ'फ्रा नाहरथाराब्रा जै जानो भिडिअ बानायनायखौनो मासिबां जाखो मोखाङाव नाहरनाय आंफोर मोखां नायजानो लुगैदों दे आलाय हामजोआनो मोजां दा मोजां नुदों खायथ्रा सोर जाखो बैलाय होनबा मा जादों आरो गन्थंखौ दाखुरखा ओइ औ हिनजाव गोदान गोनां मा नाम खारदों फंबाय होनजायो नङा जोंनि जुमाय लोंनायाव बुंनायखौ खालि खाव खालायनायखौ नों